खुलुमबाय स्टुडिअ दं आंखिलिखां ब्रह्म राबां दख'र एबसुआ 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय खुंफुंदों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय बेदबारि गामिनि बेदबारि गेलेग्रा फोथाराव दिनै राबां दख'र एबसुआ बर' फरायसा आफादा बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिनि जोहै 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ खुंफुंदों। बे 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवनानै होफैयो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि भारत बर'आ आरो आलासि महरै बाहागो लाफैयो राबां दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि दनजित बर'आ। बे हाबाफारियाव भारत बर'आ बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गासै बिथिङाव हाबा मावग्रा गोथार आफाद आरो सोर बिथिङाव हाबा मावबाय दं। थांनाय गरम बोथोरनि बन्द'आवबो दुलाराय बर' फरायसा आफादा जिरायनानै थायाखै। अदेबानि गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय होनायजों लोगोसे आखायारि एबा आखाइजों हेबनानै दिहुननाय खामानि जेखाइ खबाइ आरो दाला सान्द्रि हेबनाय फोरोंथाय आरो बर'नि दामजुफोरखौ फोरोंनाय जादों आरो बेबादिनो जोंनि इयुन जोलैफ्रा गोबां जौगानायखौ एबा रोंनायखौ नुनो मोननाय जादों होननानै भारत बर' बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायो। खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि बिथांमोननिसिम साबायखर जासिबाय आरो नायगिरि बिथांमोननिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिबाय। दिनैहाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदिहाय आरो लोगोसे बाक्सा जिल्ला एबसुनि बिथोन बायदिहाय राबां दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि फुटबल गेलेनाय बादायलायनाय बे हाबाफारिखौ खुंफुंदों आरो बेवहाय आंखौ जिल्लानि महरै बेखेवगिरि महरै लिंहरदों आरो बेवहाय बाहागो लानानै नुफैबाय जे बेवहाय राबां दख'र एबसुनि सिङाव थानाय गोबां गामिफोरनिफ्राय 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासा गथ'फोरा गोसो गुदुङै बाहागो लाफैदों। दा बेनिफ्राय जों बुजिनो हादों जे जोंनि गामि ओनसोलावबो जि जोलुर गेलेनाय बादायलायनाय बेवहाय बाहागो लानो गोसो गुदुं गोबां हौवासाफोर दङ। जाय हौवासाफोरा प्लेटफर्म मोनैनि जाहोनाव बिसोर गावसोरनि गेलेनायखौ दिन्थिफुंनो हायाखैमोन। दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बे मोनसे मावथांखिनि सिङाव नैबे हाबाफारिखौ लानायनि गेजेरजों जोंनि गामि गफायाव थानाय उन्दै उन्दै हौवासाफोरा दिनैहाय नैबेबायदि मोनसे गेलेनायनि प्लेटफर्मखौ मोन्दों आरो बिसोरो उनावहाय फुटबलार जानानै गावनि केरियारखौ दाफुंनाय आरो बेजों लोगोसे गावनि जि फिजिकेल हेल्थ जि देहायारि मोनसे दाफुंथाय बेखौबो गोख्रों खालामनानै सासे गोग्गो देहानि बिगोमा जानायजों लोगोसे मेलेमारि सावस्रि फारसेबो गोग्गो जानानै जोंनि समाजनि बा बर' हारिनि सासे गोग्गो सुबुं सम्पद दाफुंनायनि साफा माने सुबुं सम्पद महरै जानो थांगासिनो दङ। बे बाथ्राखौ जों मोनदांनो हादों। नाथाय गोबां लाइमोनफोरखौ इयुन जोलैफोरखौ जोङो बेफोरबायदि गेलेमु बिथिङाव इगनर खालामनायखौ नुनो मोननाय जायो। माखासे बेबायदि जानायनि जाहोना हयथ' जानो हागौ थुलुंगाखांनायनि आंखालनि गेजेराव जायो। माखासे हौवासाफ्रा दिनैसिमबो मटिभेसननि आंखालजों बा बेबायदि थुलुंगाखांनाय मोनसे हाबाफारि बा प्लेटफर्म मोनैनि जाहोनाव गेलेनायनिफ्राय जानगार जानानै थानायखौ जों नुबोदों। दा बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे बे उन्दै उन्दै हौवासा बा हिन्जावसाफोरा थुलुंगाखांनाय मोनसे मोनो आरो मोनसे गेलेनायनि खाबु प्लेटफर्म मोनसे मोनो बेनि थाखायनो बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। बेजों इयुन जोलैफ्रा मा मा मुलाम्फा दं होननानै सानो? इयुन जोलैया बेजों गोबां मानि मुलाम्फा दङ। मानोना जों मिथिगौ गेलेनाया सोलोंथाइनिनो मोनसे बाहागो। स' गेलेनाया सोलोंथाइनि मोनसे बाहागोब्ला सासे गथ'आ बिनि दानि आं बुंदों जे बिसोरनि सोलेरा बा देहाया राफोद जानांगौ। जे फुटबल गेलेनाया मोनसे कार्डिअ'भास्कुलार एक्टिभिटि। दा बेजों जोंनि जि हार्ट हेल्थ जोंनि जि मेन्टेल हेल्थ जोंनि जि फिजिकेल जोंनि गासै देहाया माने एक्टिभ जायो आरो जेब्ला देहाया एक्टिभ जाबाय जोंनि गथ'फ्रा बिसोरनि जि मेन्टेल पारफरमेन्स बेयो माने राफोदसिन जायो। गतिके मेन्टेल पारफरमेन्सआ जुदि राफोद जायोबा जों मिथिगौ बेबो जे फरायनायाव मोजां जायो मोजां फिथाइ मोननो हायो आरो फरायनायाव मोजां जायोब्ला नङा होमबा निस्सय सासे गथ'आ मोजां सुबुं सम्पद जानो हायो। माखासे गाज्रि हुदाफोर गाज्रि निसा जातीय जिनिसफोरजों गोजोमनानै थानाय बा माने आइडल थानानै अलसिया जानानै बिसोरो माखासे मावनाङै हाबा मावनाङै खामानि सोलोंनाङै हुदा बेफोरखौ सोलोंनायनिफ्राय गेलेनायाव मुखुब जानानै थायोब्ला निस्सय गोजान जानानै थानो हायो होननानै जों मिन्थिनो हायो।
गेलेनायनि अनगायै दुलाराय बर' फरायसा आफादा मा मा थांखि लाबोदों? गेलेनायनि अनगायै जों मिन्थिगौ अलराउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय जों नुबाय हारिमु बिथिङावबो दुलाराय बर' फरायसा आफादा हारिमु बिथिंखौ फोजौनाय फोगोमनाय फेहेरनायनि थांखिजों वर्कशप लाबाय 10 दिननि 15 दिननि बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथिंजों गोबां दख'राफोरा बेबायदि हाबाफारिखौ लानानै दिनै जोङो नुबाय गोबां खाम दामनो गोरों लाइमोन ओंखारबाय, गोबां सिफुं सुनो गोरों, सेरजा हुनो गोरों, मोसानो गोरों, मेथाइ रोजाबनो गोरों बेबायदि गोबां माने फरायसा बा लाइमोन इयुन जोलै जों ओंखारनायखौ नुनो मोनबाय। बिनि अनगायैबो जों नोंथाङा नुनो मोन्दों बा जोंनि बयबो साफ्रोमबो रायजो राजाया बिनि उइटनेस जानानै दङ जे सोलोंथाइ बिथिंखौ मोनसे मेजर मिशन हिसाबै लानानै मोनसे गुदि मावनांगौ मोनसे हाबा हिसाबै लानानै सोलोंथाइ बिथिङाव गोबां मानि खामानि मावबाय थादों। जेरै नै देग्लायसो नै बावैसो सिगाङाव माखासे दख'राफ्रा फोजोबबाय सामार कचिंनि गेजेरजों गथ'फोरनो मा होनो केरियार काउन्सिलिं होनाय, मटिभेसन होनाय बा बिभिन्न लेभेलनि माखासे थुलुंगाखाङारि हाबाफारि होनाय। आरो जों बावैसो सालबारिनि सिङावहाय सालबारि हायार सेकेन्डारिया बाक्सा जिल्ला एबसुआ मोनसे हाबाफारि लादोंमोन, जाय हाबाफारियानोखि मोनसे इउनिक हाबाफारि जे आखाइनि हाबा हारिमु, आखाइजों हेबनाय औवानि आइजें बानायनाय जेरै सान्द्रि, दाला, जेखाइ, खबाइ बा जोंनि दैनन्दिन जिबनाव जों जायफोर आगजुखौ बाहायो आइजेंफोरखौ बे आइजेंफोरखौ बानायनायनि मोनसे फोरोंथाइ मावबादा बेखौ जोङो खालामनाय जादोंमोन। दा बेबायदिनो गोबां हाबाफारिफोर दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गेलेनायनि बादैबो लानानै खामानि मावगासिनो दङ। खुलुमबाय गासैखौबो बड'लेण्ड रादाबनि बड'लेण्ड बुब्लिनि गासैबो नायगिरि बिथांमोनसिम खुलुमनाय बावहरग्रोबाय। दायो जोङो राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो जे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जे आन्डार 13 जिखिनि फुटबल बादायलायनाय बेखौबो जों लादों। बे जाहैबाय बेयाव मिशन फोसावखानाय बायदि जेरैहाय बड'फा गोसोथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों बे मोनसे मिशन। दा बेनि गेजेरजोंनो जों दिनैबो राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोंनि बे ओनसोलाव थानाय जिखिनि उन्दै उन्दै फंबायमोन बिसोरखौ जोङो थुलुंगा होनो थाखाय बे हाबाफारिखौ जोङो लाबाय। दा बेखौ जोङो नैबे जोंनिनो राबां दख'रानि सिङाव थानाय बेटबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव जों बेखौ लादों। दा बेवहाय जोंहा साननै जागोन, दिनै जों बेखौ बेखेवबाय। जोंहा बेवहाय बेखेवगिरि आलासि महरै जोंहा नुजाथिफैदोंमोन बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां भारत बर' सार बिथाङा जोङो बेखेवगिरि आलासि महरै नुजाथिफैदों। आरो बेजों लोगोसे ओनसोलनि माखासे गोरों गोराफ्रा जोंजों नुजाथिफैनानै बे हाबाफारियाव जों हेफाजाब होफैदों। जोंहा गाबोन जोंहा फाइनाल जागोन। ओनसोलाव नोंथांमोननि बे गेलेनायनि बा नैबे आन्डार 13 जोलुर गेलेनाय बादायलायनायनि गेजेरजों माबायदि सोलायनाय फैगोन होननानै नोंथांमोना आसा थिदों? नंगौ, मोनसे समाव माने जोंनि ओनसोलाव माने जोबोद गोग्लैसोनाय होननानै जों बुंनांगोन। मानो होनना बुङोबा फारफ्रोमबो बिथिङाव हारिमु बिथिङावनो होन बा सोलोंथाइ बिथिङावनो होन बा गेलेनाय बिथिङावनो फारफ्रोमबो बिथिङाव माने जोङो गोदोसोनायमोन। दा बेफोरबायदि गोदोसोनाय थासारिखौ जों नोजोर बोनानै जों राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो जिल्ला आफाद आरो सेन्ट्रेलनि बिथोन बायदिनो जों हाबाफारिखौ जों लाबाय थादों। जेरैहाय दामनाय देनाय, जेरै हारिमु मावबादा लादों, दिनै आन्डार 13 गेलेनाय हाबाफारिखौ लाबाय थादों, बा बिदिनो सोलोंथाइनि गुबुन गुबुन हाबाफारिखौ लाबाय थादों। बेबायदिनो नैबे फुटबलनि जिखिनि आन्डार 13 गेलेनाय बादायलायनाय बेबो मोनसे जोंनि मावथांखि। दा बेनि गेजेरजों जोंनि ओनसोलावबो जों बुंनो हायो जाहाथे जोङो खायसे जोङो सुबिदाखौ मोनैनि थाखाय जोंनि ओनसोलाव खायसे गेलेगिरिफ्रा जोङो बाहागो मोननो हायाखै। बेनिखायनो नैबे राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे गेलेनाय बाहागो होनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि ओनसोलनिफ्रायबो जाहाथे गोजौ लेभेलाव जाहाथे जोङो मोजां बल बा फुटबल जोगिरि जोङो सोरजिनो हागोन होननानै जोंहा मिजिं दं। बे बिथिंजोंनो जोङो नैबे आन्डार 13 फुटबल जिखिनि बादायलायनाय बेखौ जोङो लानाय जादों। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन।
मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030092706 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।